ओमफ्राय मबाइलावनो नुबाय थायो इउटिउबाव नायो रिल्स नायो बिराद नायबाय थायो आङो थांबायसो होनना नागिरलायनानै नै लोगोफोर ओंखारलायबाय जोङो मोनसे फिसा भिडिअ मिउजिक भिडिअनि थाखाय ओमफ्राय आं एक्ट्रेस नङा दै लोगोफोर एक्ट्रेसआ सोर नोंथांमोननो देखायबाय दं आङो ओमफ्राय दा बुहुत मानसि लोगो मोनलायगोन दिनै नोंथांमोननो देखायलांगोन आंनि बे चेनेलनि गेजेरजों ओमफ्राय बेजों लोगोसे आं आंनि फंनैसो मोन्दांथिखौ शेयार खालामलांगोन जायखिजाया सोर सोर दङ दा लोगोआव नै जाहैबाय आगै मा नाम आगै नोंना ओइ आगै मेकआप आर्टिस्टखौ होनदां जमुना मुसाहारि बे आगैया जाहैबाय बर' बाजारनि मेकआप आर्टिस्ट पार्लारबो दं आरो ना आगैना गावनि आन्था बहुद उन्दैयावनो बेखिनि खामानि मावनो हादों जोबोद माने गोग्गाथाव बाराथ' बैसोनि नोंखाथारा आं मिथिखागो ओमफ्राय जोंना मेन एक्ट्रेसआ जाहैबाय जोंना नै ओरै साइडआव दङ नै आगै मा नाम होन्दोंमोनलाय रंजालि ब्रह्म आगैनि आब' जागोन ना आगै जागोन आं मिथिला जायखिजाया लोगो होनसै रंजालि ब्रह्म आरोना नै नोंथांमोना नुनो मोनसिगोन रंजालि ब्रह्म लोगोनि फिल्म माने मिउजिक भिडिअखौ आरो ना फैगासिनो दङ नायलांनो हागोन उनाव होमबाना लोगोफोर नायलांबाय थादोल' ओमफ्राय नै लोगोफोर आङो दा दङ नै लोखि बाजार ओमफ्राय नै आब'मोननि दखानावहाय ओमफ्राय आंथ' मिथियामोन ओमफ्राय दखानखौ इयाव आंनि फल'वार्स साबसक्राइबार आब'मोन दखान दङ होननानै नङाबा इयावनो लागौमोन आं बाजारखौ आङो इयाव लाना फैबाय आरोना ओमफ्राय नैयो आब'मोना आंखौ दान्दिसे रायज्लायनो लेंहरबाय आब'मोना लेंहरनानै आंखौ जागोन दे जागोन दे लानो हागोन दे जोङो मोनसे फिसा खामानिनि थाखाय फैदों बेखौ मिथिखाबाय ओमफ्राय मबाइलावनो नुबाय थायो इउटिउबाव नायो रिल्स नायो बिराद नायबाय थायो आङो थांबायसो होनना नागिरलायनानै मालाबा गाबफायो होना ओमफ्राय गाबफाबावोसो ओइ दाख्लैनियावथ' गाबफ्लांदों आङो माने मानसिफ्रा दुखुनिल' होयो नालाय ओंखायनो बांसिन समायसोना होयो आरोना आङो ना दुखुनिजों दा बायदियाव सोरबा माबायावहाय फिल्मफ्राव फुल मुभिफ्राव नोंखौ कन्टेक्ट खालामोबा नों फैगोन ना फैया बिदि स्क्रिप्ट लायै स्क्रिप्ट आं नायग्रोनांसिगोन माबायदि स्क्रिप्टआवबो माबायदि ओमफ्राय बेनि उनाव नायनोसै आरोना ओमफ्राय नै जोंना आसुर जाबाय ना ओमफ्राय उनाव लोगो मोनफिनगोन चेनेल दंबा खोन्थाना होबानो जाबाय आंनिया पेजसोना जारौ बास्ति अके आं दायो नायगोन होनबा दे थाथ'बाय होनबा दे आब'मोन दे देखुन न बहुत धुनिया भिउटु Oh my god मार मोजां भिउ आरोना लोगोफोरनो माइ फोथार सेर सेर जोंहानि न'खौसो गोसोखांबाय आं नै दा जोङो नै मोनफैबाय दैजिमायाव लोगोफोर फ्रेश आरो पुरा नेचारेल नै इयाव शुट खालामगोन सिंथाराव हाबलांगोन ना दा मा मोजां मोनखादों आरोना लोगोफोर नै भिउआ आयु दा रेडि जागासिनो नै बे दंफां फांसे साया सिङाव नै जोंहाना बिदाया एक्टरा बेनो आरोना जोंनि एक्टरा अननानै गासैबो सापर्ट खालामलांदो सिगांनि बायदियैनो दाबो जायखिजाया नाजालांगासिनो दङ ओमफ्राय नै बक्स रेडि खालामजोब्बाय ओमफ्राय मेकआप नैथिंजाय रेडि खालामगासिनो दङ भिडिअ'थ' অলপ ওলাইয়ে আরে এইটো আছে আমিৰ দা আমিৰ দা হ'ল আমাৰ সাপোৰ্টাৰ এইটো ভিডিঅ'ৰ তাৰপিছত বড়ো ভাষাতে কম নেকি বুজি পাই না আমিৰ দা অলপ মানে बर' बुजिखायो आरोना ओमफ्राय जोंनि बे भिडिअ'आवहाय सापर्ट खालामनाय आरोना बे दादाया जोंखौ ओमफ्राय गारिजों बे दादायानो हेल्प खालामदो आरो जोंखौ बेनो ओमफ्राय दादाना चेनेल दं आमिर ना मा नाममोनलाय আমিৰছ ডেইলি লাইফ চেনেল আছে ইয়াৰ লগত তামাম বন্ধু ইহঁতে দুটাই मार लोगो आरोना बिसोरो माने सासेया सासेखौ खिमायनाय माने हेन्थर
ঝাগড়া লগাই দিম মই নোৱাৰে সম্ভৱ নহয় আমি ৰাতি পুৱাৰ পৰা সন্ধিয়া লগি দণ্ডক কেতিয়াবা চুগলি লগাই কিনে শেষ কৰি মই নোৱাৰে বৰ্তমানৰ পৰা ট্ৰাই কৰিছিল কৰা নাই আমাৰ তেনেকুৱা নেকি কিবা থাকে কিতাক যদি এৰি কিনে যদি চলি যাব পৰা লাইফত সাকসেস মনত ৰাখিলেই হ'ল কোনোবাই যদি কিবা সম্বন্ধ বেয়া কৰিব বিচাৰিছে সেইটো মানুহৰ পৰা অলপ দূৰত থাকক নহ'লে নিজে আণ্ডাৰষ্টেণ্ডিং বজাই ৰাখক তেনেহ'লে চাই যাওক আজি কেমন লাগছে ফাইনেল লুক एक्ट्रेसनि मार हिट नुखादों फाइनल टच फाइनल लुक फुल लुक्स एक्ट्रेसनि फुल लुकआ बेनो माबायदि नुदों लुकखौ नोंथांमोना खिन्थाहर ओमफ्राय नैबेनो बिथांजोआ साजायनाया साजायख'नो हायाखैनो बेस्रा डाइरेक्ट रोल सरि 5 6 7 go नै ड्रोन बाबाया फैलायबाय मा नामलाय सिगनेल होस्टेबा आया नै लागायसै नोंथांमोन आया नै जोंना ड्रोन बाबाया आया होनलायखाबाय आया कापल्सआ एबारनि कापल्सखौ माबायदि नोंथांमोना फोरमायहर जा मोजां नुखादों आरोना देलायनायफोरखौ आं हले आं दा सोरगिदिं आंनि मुबाजो ड्रोन शुट लानि दै र' नाय ओसां दादा पुरा ड्रोन शुट होबाय आङो फाखोसो गिदिंखाबाय आरो जाबाय ड्रोना एबार बिरहोनोसै जोंना नै ड्रोन बाबाया नोंनोबो साथा नांलायगौ थांबाय नै ड्रोना बाय ड्रोन बाबा प्रेमा बेयावबो मिलाया आं गोजानाव थानांगोन खाथियावबो मिलाया दिनैयो मोन्दांथिखौ सिनायदोंना सोरबा सिनायाखै निस्सय दा नै जोंना नै मेकआप आर्टिस्टआ एकदम सिम्पल देलायहोदों आरो खिन्थु आं बिराद मोजां मोनदों सिम्पलिनो नोंथांमोनाबो निस्सय मोजां मोनखागोन ओमफ्राय नै मा फोनखो मा दाफबखो आंथ' जेबो मिथिला ओरैनो सिम्पोलसो नालाय बांद्रायथ' देलायहोआखै आरोना ओमफ्राय मोजां मोनदों आरो दा मोजां नुदोंना मोजाङाथ' नुदों ओमफ्राय नोंनि गोसोजों आरोना मोजां मोनदोंना मोनाखै आंनिबाथ' एकदम सुपार सेउपार बेसे मार्क होनो नोंथांमोना आं हले 100आव 100 र' आं सान्दुङाव थांदों सान्दुङाव माबायदि देखायदों आङो दा नै बिदि आरोना एकदम मोजां नुदों लोगोफोर स्रानो बिराद सिम्पोल साफाथार नुदों देलायनायखौ ओरैनो एक्ट्रेसखौ फोरोंगासिनो ओरैहाय ओरै थांबा दावधारा सरि ओरै थांबा भुटान बिदि मोनहैगोन ओमफ्राय ओरैहाय सिमला लोखि बाजार बिदि मोनहैखागोन आरोना ओमफ्राय दा जोङो नै हटेल माबायाव दङ हटेल गार्डेन इ लकेसनाव जोङो दङ आरोना लोगोफोर बेयावनो जोङो खालामबाय दङ शुटखौ खाथियाव लानोसै नोंसोरखौ मेथाइया जायो जोबलाबायना फैगासो ओमफ्राय शुटिं टाइमावसो गैला नामा मेथाइया शुटिं टाइमाव गैलामोननो गोदान लाफिनना फैयो आरोना मोनसे सुदा पेकेट मेथाइ एबार माने एक्टर सासेखौनो सोलायनाय सोलायदों दाथ' जोङो सोलायनाय बायदि नुदों ना
मेंखाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बिखाया गासिबो लगायनाय ना लगायनाय बिखाया थदेब बायदि खानाय खाखोदावबाय थदेब जाबाय दसे गरमखाय ओमफ्राय दा नै गासैबो जों जानोसै एक्ट्रिस थाबाय आर्टिस्ट थाबाय ओमफ्राय एक्टर थाबाय ओमफ्राय आंबो अमाखौ लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों नै बागुरुम्बा जोंनि सिंगार